गोजोन्थों most welcome back good morning everyone नोंथांमोननि गेजेराव आङो दिनैहाय मोनसे बेसेन गोसा टपिक लाबोनो सानदों दिनैनि भिडिअआ गुसुंथार जागोन रायजो राजाफोर आङो थाम्बनेइलाव होदों जोंनि बर' हारिया हेमन्त बिश्व शर्माजों मोख्रा मोसा होजागासिनो दङ रायजो राजाफोर जायनि फलाव जेरै गोसो जायो एरै जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफोरखौहाय खालामगासिनो दङ दिनै बियो मोनसे गेदेर दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर' हारिया एथबां पपुलेशन थासेयावबो एथबां ट्राइबेल थासेयावबो दिनै मानो मोख्रा मोसा होजागासिनो दङ आङो बेखौ थाम्बनेइलाव लिरदों गुफुरनि सायाव गोजाजों बियो मोनसे रेड सिगनाल एखेबारे देखा साखा रायजो राजाफोर आरो प्रमद बर'नि जे साइडआवहाय आङो लिरदों बेखौ गोसोम मोनसे माबाजोंहाय जिर' गिदेर जिर' दिनै बिथाङा फुरा ब्लेक लिस्टआव फैखाबाय फुरा बिथाङा सासे जिर' पावार जोङो नुनो मोनबाय आरो दिनै हाग्रामा महिलारि साराबो दिनै बिथाङाबो ग्रीन बिथांखौ गोथाङाव होनाय जादों बिथाङाबो दिनैहाय ग्रीन सिगनालाव फैखाबाय जिर' पावार रायजो राजाफोर गाव गावनि आखलनि गेजेरजोंहाय दिनै जोङो बेखौ नुनो मोनदों आरो दिनैहाय बिटिआर सोरखारा दिनैहाय पावार गैया होनानै बेवहाय लिरनायावहाय नोंथांमोना नुदों गोथांनि सायाव गुफुर रायजो राजाफोर बे मोनसे जोंनि थाखाय मोनसे सिगनाल हिसाबै आङो बेखौहाय दिनैनि थाम्बनेइलखौ आङो बेखेवग्रोनाय जाबाय रायजो राजाफोर दिनै मानि थाखाय होनदों होनब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बर'आ मानो थाखाय हेमन्त बिश्व शर्माजों मोख्रा मोसा होगासिनो दङ होनब्ला नै बिथांनि बुंनाय बाथ्राखौनो जोङो मोननो हागोन दा जोङो सिडली बियाबावहाय गोदानै बाइ इलेक्सन जाफिनगोन बे बाइ इलेक्सनावहाय जायानाखि जागोन बियो नेक्स्ट इलेक्सनावहाय दा इउपिपिनिफ्राय जागोन नेक्स्ट इलेक्सनावहाय माब्रैहाय बिजेपिनिफ्रायसो जागोन आरो बङाइगावनिफ्रायबो बिजेपिनिफ्रायसो जागोन होननानै थि सावरायनानै दोनखाबाय बेखौ सावरायफिनबावगोन नाथाय मोननायनि लामायाव गैला होननानै बिथाङा बुंगासिनो दङ जोङो बेखौ नुबाय नेक्स्ट बिटिसिआवबो आरो नेक्स्ट एमएलए आवबो दिनैहाय जेसेबांनाखि सिट लानानै इउपिपिएलआ दारायदोंमोन बिथांमोनहा बेबायदि सिटखौ मोननाय नंला जेखिनि जाया दाख्लै थांनायावनो एमपि इलेक्सनावनो जोङो नुनो मोनबाय रायजो राजाफोर मोनसेल' खुनुरुखुम सिट बेबो सासे आरएसएस आवहाय गोख्रों राफोद हिसाबैसो जयन्त बसुमतारिया मोनदों रायजो राजाफोर सासेबो बेवहाय माबानि इउपिपिएलनि आरो बिपिएफनि मोनसेबो माबाखौहाय दिनै बिथां हेमन्त बिश्व शर्माया होनाय जानाय नङा बेखौ जों नुहुरखाबाय नोंथांमोना कमेन्ट खालामहर दिनै जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा बेखौ बुजिनानै आबसुआ दिनै मेन बेखौ रल लानांसिगौमोन नाथाय आबसुआ दिनैहाय मोनसे सिंगेल पलिटिकेल पार्टिजोंहाय हेफाजाब होनानै दिनै बिथांमोनहाबो अलखदाव लांगासिनो दङ आरो दिनै बनसु बिथांमोनखौबो गोख्रों साननैसो मावफ्लाबाय बिथांमोनहाबो दिनै सिनस्रि बायबाय होननानै जोङो मिथिनो मोनो रायजो राजाफोर बियो मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनै माखासे जोंनि बर'नि बैसोगोरा माखासे माबाफोर दङ बिथांमोनहाबो आफादफोर दङ बिथांमोनहाबो दिनै साननायनि गेजेरजों बर'खौ ज' खालामनायनि मोनसे पार्टिया आखायाव लानांसिगौ होननानै आङो सानो रायजो राजाफोर दानो जोंनि गेजेरावहाय गोदान आफादफोरसो जोङो नुनो मोनदों इउनाइटेड फराम बिथांमोनहाबो दिनै मानि थाखाय गोदान दानो गोनां जाथों रायजो राजाफोर जोंनि बर'नि गेजेराव खौसेथि गैयै अनलायनाय गैयैनि जाहोनाव बेफोरबायदि जादों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा ससियेल मिडियानि गेजेरजों मा बुंदों नोंथांमोना खोनासंनायनि गेजेरजोंहाय कमेन्ट खालामहर रायजो राजाफोर बर'आ खौसेथि जानांगौना जानाङा सिटটো আগতে দিছো কিন্তু 5 বছৰ পিছত বিধানসভাত কি হ'ব এটো নতুনকৈ আলোচনা হ'ব বিধানসভাত বঙাইগাঁও কোনে পাব হেতু আলোচনা হ'ব সিডলি বিধানসভাত কোনে পাব আলোচনা হ'ব 26 কাৰণে আমি বঙাইগাঁও এজিপি দিয়া নাই 26 কাৰণে আমি সিডলি ইউপিপিএলক দিয়া নাই কিন্তু উপনিৰ্বাচনত আমি এইটো আমাৰ যেটো কমিটমেন্ট আছে যে 26 লৈকে আপোনালোকক সিটটো আমি 21তে দি থৈছো গতিকে মাজত আমি আমাৰ মিত্ৰতা আমি নাভাঙো এইটোৱে আমাৰ দলৰ নিয়ম যে আমি কেতিয়াও মিত্ৰতা আধা ৰাস্তাত নাভাঙো আপোনালোকৰ মনত আছে যে হাগ্ৰামাৰ বিপিএফ মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ বিপিএফ কংগ্ৰেছৰ লগত হাত মিলোৱাৰ পিছতো আমি তেওঁলোকৰ মন্ত্ৰী ভঙা নাছিল
যাতে পুৰা 5 বছৰৰ সংকল্পটো আমি পূৰণ কৰিব